जानानै जोङो सारमोनाबो फैलाबाय ओमफ्राय दिनैनि बेलायावहाय सारा मा फोरमायनो गोसो दं? दिनै जोङो BPFनि मोनसे हानजा सुरनाय जोङो 16 नम्बरनि सिमानि BPFनि दैदेननायाव पदयात्रा खालामगोन बे मोजाङै जागोन 4-5 हाजार जागोन। गोजोननाय थाबाय सारनिसिम फोरमायनायनि थाखाय। जोंनि BPF हानजायावहाय गोबां रायजो राजाफ्रा फैनानै बेवहाय सारखौ नेगासिनो दङ। बेवहाय सारा मा फोरमायनो गोसो दं? BPF दोलोआ रायजो राजानि दोलो बयबो रायजो राजाया BPFखौ मोजां मोनो। BTC जाजेननायनिफ्राय BPF दलखौ दाजेननायनिफ्रायनो रायजो राजाया BPFखौनो समर्थन होदों। मानसिफ्रा दे BPF हानजाखौहाय गैला बिसोरो थैजोब्बाय होननानैहाय माखासे कमेन्टफ्राव फोरमायो। दा बिनि थाखाय मा फोरमायगोन? UPPLनि मानसियाथ' जानला मोनला खोथा बुंखायो। दा रायजो राजाया नुगासिनो दङ जे BPFआ बेसेबां गोथां। दा जोंनि गोथां रायजो राजाफोरनि समर्थन जोंनि मिथिं दावथिंखौ नुनानै बिथांमोना आरोबाव गिख्रंफिनदों। गिख्रंफिननानै बायदिसिना खोथा बुंलागासिनो दं। दा बेनि प्रट'कलखौ जों होनाङा, रायजो राजायानो होगोन। गोबां खोथा मिथिहोनायनि थाखाय सारनिसिम रोजा रोजा गोजोननाय थाबाय आंनि मिनिया बर' इउटुब चेनेलनिफ्राय। थेंक इउ सार। दायो गोबां लोब मोसादों आरोना रायजो राजाफ्रा नै बिथांमोना नुनानै लाबाय नायनानै लादो लोगोफोरना ओरैबायदि मोसादों। मेडामनाव मिथिनानै लागोन। दा दिनैहाय मेडामा बे एसेबां लोब दिनैहाय BPF हानजानि गोबां मानसिफ्रा बेवहाय जमा जादों, सारखौ नेगासिनो दङ। दा बेवहाय मेडामा मा फोरमायनो? जोङो माने निसिमा ब्लक वमेन्सनि जानानै फेरेनि जानानै सारखौ बरायनो ओरैबायदि गोसो जाखादों। माने जोंनि 16 नं निसिमायाव मोनसे रिलि गिदिर जादों नालाय शिब सारनि प्रग्राम, बेखायनो जों सारखौ नेनो थाखाय अलरेडि रेडि जोब। सारा जेब्लानो फैगोन अब्लानो जों गाजा गोमजा मोसानानै लांगोन आरो माने BPF दोलोनिफ्राय ओरैबायदि रंजानाय खुसि सान्थिखौ नांगौ नालाय ओंखायनो जों बेजोंनो फोरमायखाबाय। माने रिलियाव ओरैबायदि लोब मानसि फैदों, बे मानसिखौ नुनानैनो कम्पालसारि जों देरहागोन होननानै जोंनि टारगेटआ बेनो। गोजोननाय थाबाय मेडामनिसिम। थेंक इउ। नांगोल बाननानै दा जोंनि ओरैबायदि बेवहाय जोङो श' देखायनो थाखाय ओरैबायदि बाननानै देखायदों। दा जोंनि ब्रादारनिफ्राय आङो मिथिनानै लागोन। दा ब्रादारा मा फोरमायनो गोसो दङ? बे नांगोलखौ बाननानै ओरैबायदि रायजो राजाफोरखौ समायहोनो थाखाय दा बेवहाय ब्रादारा मा फोरमायगोन? जोंनि रायजो राजाफोरनो देखायनो थाखाय ओरैबायदि जोंनि BPF हानजाया गोख्रों मावथि हानजाफ्रा दा ओरैबायदि नांगोल जे सेम्बोल हाग्रामा सारनि जे सेम्बोल बेखौनो बानथिंनानै देखायगासिनो दं पाब्लिकफोरनो। दा बिनि सायाव ब्रादारा मा फोरमायगोन? गिबियावनो नोंथांनि चेनेलखौ बरायनानै लाग्रोबाय आरो बेजों लोगोसे दा आङो सर्टकाटल' बुंनो सानो जे रायजो राजाया दा सोलायफिननायखौ लुबैदों, बेनिखायनो ज' फुड रेलियाव बाहागो लाफैदों। बे हिसाबैनो दिनै जोंबो निसिमा हालामाव शिब सार मानगोनां हाग्रामा महिलारिखौ बरायनो थाखाय आगान सुरदों। गोजोननाय थाबाय ब्रादारनिसिम फोरमायनायनि थाखाय।
नै आदा माब्रै मोजां खबरा जोंनि नै अकलनि सिमानिल' खुनु हायार थायार गैया आदसा जोङो हायार थायार लाया बियो सार जेम्सनि आन्दाराव बेसेबां दङ बे मानसियानो दङ ओमफ्राय दिनैनि गेजेरावहाय गोबां रायजो राजाफ्रा लोब लोब फैनानैहाय जे बिपिएफ हान्जाखौ जाफुंहोफैदों बिनि सायाव मा फोरमायनो गोसो दं माने रायजो राजाफ्रा परिबर्तनखौ नांगौ बिनि थाखायनो सिगांनिफ्राय असान्ति जेन मोनबोआखैमोन दासो नों आस्ते आस्ते जों असान्ति जाबोनायलाय बिनि थाखायनो जोङो दा मोजां सोलायनायखौ नांफिनगौ जोंनो सिगांनिखौनो होननायखाय जोङो जोब लोब लोब ओंखारबोनाय जादों दिनै रायजोफ्रा बेनिफ्राय आरो माखासे गोबां रायजो राजाफ्रा जे कमेन्टफ्रावहाय फोरमायहरो दे माखासे बिपिएफ दोलोआ गैले बिसोरो माब्लाबाबो सरकाराव फैफिननाय नंला होननानै फोरमायो बिनि सायाव मा फोरमायगोन बेयो जाहैबाय बिसोरो जे थाखानाय सरकारनि मानसिफोरनि माखासे बिसिनि जे बिसोरो जोंनि सायाव जे माबा मोनसे बुंदों बेखौथ' जों जेबो फाजाया जोंनिया थिगैनो दङ दा सोरानो साबसिन सोरानो उदाया बेखौ रायजोआसो नुजाथिहोसिगोन फैगोनाव गोबां खोथा फोरमायनायनि थाखाय आंनि मिनिया बर' इउटुब चेनेलनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावनाय थाबाय ब्रादारनिसिम थेंक इउ